खुलुमबाय बे समाव जोंनि बर' खौरां नायगिरि साफ्रोमखौबो बरायग्रोना लाबाय बे समाव दंफैयो आङो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा नैबे बड'फा फोथाराव दाख्लि थांनाय 13 मार्चनिफ्राय सोलिनानै दिनै थामथि सानाव आगान होबाय एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया दा आङो बे समाव दंफैयो नैबे एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्मा बे दिन्थिफुंसालियावहाय दा बे दिन्थिफुंसालियाव मा दिन्थिफुंनाय जादों एसे बर' न'खर दिन्थिफुंसालियावहाय फैदों बेयाव माखासे बर' न'खरावहाय संसार जानायाव माबायदि आगजुफोर नांगौ बिनि सोमोन्दै माखासे नैबे दिन्थिफुंसालि बिथांमोननिफ्राय आङो मिथिना लागोन दिनैहाय नोंथांमोननि सोलोंखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर'बनानै लाबाय दिनैहाय दतमा ओनसोलावहाय एबसुनि 50थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्मायाव जोंखौहाय दुलाराय गुदि बाथौ आफादखौ सामलायनो थिननायखाय जोङो दिनै दुलाराय गुदि बाथौ दतमा आनसलिकनि जानानै जोङो मैयाहाय जोङो जोंनि बुलि खान्थिनि नेम बादियै जोङो फुजाखौ मैया होलांखांबाय बे फुजाजों लोगोसे बेहाय गोदोनिफ्रायनो गोदो बर'फ्रा मा रोखोमै रायजो जायोमोन दा बेखौ जोङो दिनैहाय बे एगजिबिसननि गेजेरजों बा बे कनफारेन्सजों दिनैहाय देखायलांबाय गोदो आरो बेजों लोगोसे गोदोहाय बर'फ्रा मा आगजुखौ लानानै रायजो जायोमोन बेफोर गासिबो फारि फारि दंजोबो नोंथांमोना बेखौ नायनानै बुजिगोन आरो गुदि बाथौआ जेनेबा नैबे जोंनि गुदि बाथौआ बर'आ जे समनिफ्रायनो जोनोम जादोंमोन बे समनिफ्रायनो नैबे जोंनि बुलि बाथौ बिधाना फैफाखानाय ओंखायनो जोङो बे जोंनि बुलि खान्थिनि होनायखौ जों गुदि बाथौ आफाद होननानै बुंनाय जायो आरो बे न'खरावहाय बेवहाय जोङो आबाद मावनायनि बिथिङाव आबाद मावनायाव जा आगजु नांगौ बेखौबो अल जोङो होनाय जादों आरो बर'फ्रा रायजो जानायाव मा फिनानै मा मावनानै जायो बेफोर गासिबो दंजोबो आरो जेरै इसान दङ साहानि न' दं ओंखाम संग्रा न' दं सौरा न' दङ बाख्रि दङ बायदि बिथिंजों जोङो दिनैनि बे एगजिबिसनजों देखायनानै होनाय जादों आरो सुबुङाथ' दाखालिनिफ्रायनो बिदिनो लोब आरो माने जोङोनो माबा थुननो हायो एरायथुननो हायै बेबायदि रोखोमै बाहागो लाफैदों आरो रायजो राजाफ्रा जाहैबाय नोङो जोंनि बर' हारियावहाय बिदिनो गुबुन धोरोम लानाया बारा माने बर'फ्रानो बांसिन फ्राय गुबुन धोरोम लायो थेवबाबो जोङो बुंनो हायो आरो जोंनि गुदि बाथौ बा बुलि बिधान होग्रायानो जोंनि बर'फोरनि गेजेराव बांसिन जाखांफुनाय लाइमोनफोरा नैबे एगजिबिसननि गेजेरजोंनो बर'फ्रा माबादि धोरोमखौ फुजा होनानै जाबोदोंमोन गोदो गोदाय आरो मा आगजुखौ बाहायनानै बर'फ्रा रायजो जाबोदोंमोन बेफोरखौ जोङो दिनैनि गेजेरजों देखायनानै होनाय जादों आरो